Hallelujah, praise the Lord. Jai Masih. Sigang sarawno जोंनि बासायगिरि बिफा इसोर प्रभु जिसु मान आरो महिमाजों बुंफबनाय बोलोग्रा पवित्र प्रभु जिसुखौ हाजासे हामबायदों। बे इसोरा दयालु इसोर, बे इसोरा अनफाय इसोर, बे इसोरा महिमा गोनां इसोर। बे इसोरा थांनाय 2020 बर'दिन साननिफ्राय लानानै दिनैनि बे 2021 नि गिदिर बर'दिन सानसिम बिफा इसोरा आंखौ आरो जों बयखौबो मोजाङै मोजां दैदेनना लाबोबाय। सुत्र सैताननि गाज्रि खायदाफोरनिफ्राय जेब्लायबो बासायबाय। आफा इसोरा दिनैसिमहालागै जों बयखौबो मोजाङै दैदेननायनि थाखाय, जोंखौ मोजाङै खांनायनि थाखाय बिफा इसोर प्रभु जिसुखौ आं बे समाव हाजासे हामबायदों। प्रेज द लर्ड, हालेलुया। आरो लोगोसेनो आंनि बे थार जिउनि लामा इउटुब चेनेलनि जानानै आरो आंनि नखरनि जानानै गोथार जिसु ख्रिस्टनि सारिजानाय बर'दिन साननि मुङै आंनि साफ्रोमबो आंगो बिदा फंबाय, बिब' बिनानाव बयखौबो गोरबोनि अननाय, सिबिनाय, गोजोननाय गासैखौबो बयनिसिमबो गोथार गोसोजों बावहरग्रोबाय। आरो लोगोसेनो आं बयखौबो बे समाव खुलुमग्रोबाय। प्रेज द लर्ड, जय मासि, गोजोन्थों। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जिसु ख्रिस्ट' बे संसाराव मानसि महरै सारिजाफैनाय बे दिनखौ जों मोननो हाबाय। जिसु ख्रिस्ट'आ 2000 बोसोरनि सिगांनो बे संसाराव जों मानसि हारिखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय गावनो मानसि महरै बे संसाराव जोनोम जाफैदों। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि बे संसाराव मानसि महरै जोनोम जाफैनाय गिदिर बर'दिन साननि मुङाव आं फंनैसो इसोरनि बाथ्राखौ नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो बे समाव फैबाय। बे समाव जोङो जिसु ख्रिस्ट'नि जि सारिजानाय जों बेखौ नायगोन आरो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मा थांखि लानानै, मा उद्देश्य लानानै फैदोंमोन जों बेखौ नायगोन। फैयोब्ला जोङो बे समाव इसोरनि बोसोना मा बुंनो नागिरदों, इसोरनि बोसोना मा दिन्थिदों, जोङो जेसाया बिजाबनि 7:14 सिरियाव मा लिरदों जों बेखौ फरायनानै नायग्रोनि। बेवहाय बुंदों, बेनिखायनो फोरबुआ गावनो नोंनो मोनसे सिन होगोन। नाय, सासे सिख्ला आइथाया फिसा थागोन आरो सासे फिसा हौवा सारिगोन आरो बिनि नामा इमानुएल दोनजागोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, 2000 बोसोरनि सिगांनो ना बिफा इसोरा बे संसारनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय, बे संसारनि मानसिफोरनो गोजोननाय आरो सान्थि होनो थाखाय, बे संसारनि साफ्रोमबो सुबुंखौ पापनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय बे संसारा गावनि मानसि महरै जोनोम जाफैदों। ना अनलायग्रा लोगोफोर, जिसु ख्रिस्ट'आ ना जिसु ख्रिस्ट'आ महान बोलोग्रा, महान पवित्र, महान इसोर। अनलायग्रा लोगो लोगोरिफोर, जिसु ख्रिस्ट'आ जों गासै बुहुमनि सुबुं हारिखौ बे गावनो सोरजिदों, बे गावनो दादों। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गावजों दाजानाय, गावजों सोरजिजानाय गावनि फिसाज्ला आरो फिसाजोफोरनि समस्या, निदान, खैफोदखौ नुनानै, थैनायनि फारसे आगान सुरनायखौ नुनानै बिफा इसोरा गावनि नायल' जाल' सासेल' फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव मानसि महरै हरदों। ना सिख्ला आइथा मारियामनि गोरबोआवहाय पवित्र आत्मानि गोरबोबोथि जानानै जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै फैदों। फै अनलायग्रा लोगोफोर, बे समाव जोङो जिसु ख्रिस्ट'आ मा उद्देश्य लानानै बे संसाराव सारि जाफैदों जों बेखौ नायलांनि। जिसु ख्रिस्ट'आ जों सुबुं हारिखौ मा पापनिफ्राय गहोनायखौ होनो थाखाय, थैनायनिफ्राय मुक्त खालामनो थाखाय बे संसाराव मानसि महरै जोनोम जाफैदों। आरो जिसु ख्रिस्ट'आ जोंनो गोथां जिबन होनो थाखाय, जोंनो गोथां जिबन, बे जिबनखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै जोनोम जाफैदों। आरो जोंनो मोनसे गोथां आसा, जाय आसाखौ जों दिनै लानानै बिफा इसोर प्रभु जिसुखौ फोथायो, जों बिफा इसोरखौ खुलुमो। जाय आसाखौ लानानै बे आसाखौ
जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होनो लागै फैदों आरो मा जोंखौ जिराय होनो थाखाय जोंनो सान्ति होनो थाखाय जोंनि गोजोननाय होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै फैदों। अनलायग्रा लोगोफोर, जों अब्ला नायलांनि सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैबाय ना अनलायग्रा लोगोफोर। सुबुं माहारिखौ पापनिफ्राय बासायनो थाखाय पापनिफ्राय गहोनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै फैबाय। जहननि 3:16 सिरियाव इसोरनि बोसोना बुंदों, बाय बुंदों, मानोना इसोरा संसारखौ इसिग्राब अनबाय, बियो गावनिल' सासे फिसा हौवाखौ बे संसाराव ओरैनो हरबाय। बिखौ जाया फोथायगोन बियो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, गाहायखौ फरायबावनो, मानोना इसोरा गावनि फिसाज्लाखौ संसाराव मानसिखौ बिसार खालामनो थिनहराखै, नाथाय गावनि फिसाज्लाजों मानसिफ्रा पापनिफ्राय बासायजाथों होननानैसो थिनहरदों। जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोंखौ दाय हमनो थाखाय फैयाखै, जोंखौ बिसार खालामनो थाखाय फैयाखै ना, जोंखौ सास्ति होनो थाखाय फैयाखै। बियो मानो फैदों? जोंनो पापनिफ्राय गहोजानायनि लामाखौ होनो थाखायसो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै फैदों। अनलायग्रा बिदा फंबायफोर ना, जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो जिउआवहाय पापनिफ्राय गहोजानायखौ मोननो हायो। बे पापनिफ्राय गहोजानायखौ होनो थाखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव गावनो मानसि महरै सिख्ला आइथा मारियामनि गोरबोआव पबित्र आत्मानि हेफाजाबजों गर्भबती जानानै जोनोम जाफैदों। आरो बिनि जोनोम जाफैनाया आसरित सोमोनांथाव ना अनलायग्रा लोगोफोर। मानसिनि फिसा हौवाया गोमानायफोरखौ नागिरनो आरो बासायनो फैबाय। मानसिनि फिसा हौवाया जिसु ख्रिस्ट'आ गोमानानै थानाय गावनि फिसाफोरखौ बुथुमनो थाखाय, गोमानानै थानाय मानसिफोरखौ रक्षा खालामनो थाखाय, ज' खालामनो थाखाय बे संसाराव बियो मानसि महरै गावनो फैबाय। जोङो लुकासनि 19:20 सिरियाव बेखौ मोननो हायो। बिफा इसोरा गावनि सासेल' फिसा हौवाखौ बे संसाराव संसारनि गासै सुबुं हारिखौ बासायनो थाखाय बे संसाराव थिनहरबाय। जोङो 1 जहननि 4:14 सिरियाव नायोब्ला जों मोननो हायो। बेवहाय बुंदों, जोङो नुबाय आरो गुबुनफोरनो साखि होयो, बिफाया फिसाज्लाखौ संसारनि बासायगिरि जानो थिनहरबाय। अनलायग्रा लोगोफोर, जोंनि बिफा इसोरा गावनि सासेल' नायल' जाल' फिसा हौवा जिसु ख्रिस्ट'खौ बे संसाराव संसारनि बिगबा जानो थाखाय, संसारनि मालिक जानो थाखाय बे संसाराव बिफा इसोरा थिनहरबाय। अनलायग्रा लोगोफोर, बिफा इसोरा गावनि सासेल' फिसा हौवाखौ बे संसाराव थिनहरबाय। आरो बेबायदिनो जिसु ख्रिस्ट'आ मानसिनि फिसा हौवाया बे संसाराव जोंनो गोथां जिबनखौ होनो थाखाय बे संसाराव मानसि महरै फैबाय। अनलायग्रा बिदाफोर, जोंनि जिबनाव गोथां जिउ, जाय जिउआ थैनो नङा, बे जिउखौ इसोरा जोंनो होनो थाखाय बे संसाराव मानसि महरै फैबाय। बिखौ फोथायग्रा साफ्रोमबो गोथां जिबन मोननो हागोन। जायफ्रा बिखौ फोथायगोन, जायफ्रा बिखौ नाजावगोन, जायफ्रा बिखौ खुलुमगोन, बियो जोबनो गैयै गोथां जिउखौ मोननो हागोन। जोङो जहननि 3:16 सिरियाव जोङो नायब्ला बे बोसोनफोरखौ जों मोननो हायो। गोथां जिबना इसोरनि दान। अनलायग्रा लोगोफोर, गोथां जिबनखौ इसोरा जोंनो दान महरै होनो थाखाय फैदों ना। जोङो रमनि 2:23 सिरि जों नायब्ला नुनो हायो, गोथां जिबना इसोरनि ओरैनो होनाय दान। आरो बे गोथां जिउखौ जोंनो दान महरै होनो थाखाय बिफा इसोर प्रभु जिसुआ बे संसाराव मानसि महरै फैदों। अनलायग्रा बिदा फंबायफोर,
गोथां जिबना जिसुनियावल' दङ आरो बे गोथां जिबनखौ जोङो एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंल' मोननो हायो। गोथां जिबना एकमात्र जिसु ख्रिस्ट'नियावल' दङ। से जहननि 12 आरो 14 सिरियाव जों बेखौ फरायब्ला स्पष्ट नुनो हायोना, गोथां जिबना एकमात्र जिसु ख्रिस्ट'नि गेजेरावल' दङ। जोङो बाइबेलफोरखौ नायनि बे समाव बहाय बुंदों, इसोरा जोंनो जोबनो गैयै गोथांखौ होबाय, बे गोथाङा बिनि फिसा हौवानियाव दं। इसोरनि फिसा हौवाखौ जाया मोनबाय बियो गोथांखौ मोनबाय, नाथाय इसोरनि फिसा हौवाखौ जाया मोनाखै बियो गोथांखौ मोनाखै। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोरना जों स्पष्ट जों मोननो हाबाय ना, इसोरा जोबनो गैयै गोथांखौ होबाय, बे गोथाङा बिनि फिसा हौवानियाव दङ। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनो गोथां जिउखौ होनो थाखाय फैदों आरो जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ मोनबाय, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय, जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायबाय, बे साफ्रोमबो गोथां जिउखौ मोनबाय आरो बे गोथां जिउखौ होनो थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै फैदों नोंथांनो बे गोथां जिउखौ होनो थाखाय। प्रेज द लर्ड। हालेलुया। अनलायग्रा बिदा फंबायफोर, आरो बियो मा जोंनो आसा, जोंनो जिउआव आसा होनो थाखाय ना जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै फैदों। जोङो जिसुआ बुंदों आंनो सिगांफिननाय आरो गोथाङा। अनलायग्रा बिदा फंबाय, जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आंनो सिगांफिननाय, आंनो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो बिफा इसोरनियाव सहैया। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, जोङो जहननि 11:25 आरो 26 सिरियाव जों फरायब्ला मोननो हायो, जिसुआ बुंदों आंनो सिगांफिननाय आरो गोथाङा। नोंगौ, इसोरा थैदोंमोन आरो इसोरा सिखांफिनदों आरो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो जोङो गोथां जिउ बासाय जानायखौ जों मोननो हायो। आरो बे आसाखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनो होनो थाखाय फैदों। जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायजों जोंखौ गोथांनि आसाजों सुफुंजाबाय। दिनै जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननायजों, बिनि महिमानि गेजेरजों ना, जिसु ख्रिस्ट'नि सिखांफिननाय बिनि महिमानि गेजेरजों जोंनि जि गोथांनि आसा बे जाफुंबाय। जोङो 1 पेटर 1:3 सिरियाव जों नायब्ला बेखौ नुनो हायो। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नोंथांमोना बयबो नायदो। आं बाइबेलफोरखौ फरायबाय थालिया, बाइबेलफोरखौ फरायबा गोलावथार जायो। आरो मा, जिसु ख्रिस्ट'आनो सोरगोआव हाबनायनि लामाया, जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजोंसो सोरगोआव हाबनायनि लामाखौ जों मोननो हायो। आरो बे आसाखौ होनो थाखाय जोंनो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव फैदों, जोंखौ बासायनो थाखाय, जोंखौ सोरगोआव लांनो थाखाय, सोरगोनि लामाखौ जोंनो दिन्थिनो थाखाय, जोंनो होनो थाखाय बे संसाराव बियो मानसि महरै फैदों। जोङो जहननि 14:6 सिरियाव जों नायब्ला बेखौ जों मोननो हायो। जोङो बाइबेलफोरखौ फरायनानै नायनि। जहननि लिरनाय 14:6 सिरियाव बुंदों आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। प्रेज द लर्ड ना। अनलायग्रा लोगोफोर, इसोरनि बोसोना बुंदों आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला बिफा इसोरनियाव रावबो सहैया। दिनै बे लामाखौ होनो थाखाय बिफा इसोरा, रावबो जिसुआ बे संसाराव मानसि महरै फैबाय। नाथाय बिफा इसोर नोंगौ सैथो इसोर, बे परित्राननि बिबा, बे सान्तिनि राजा, जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो मा सोरगोआव हाबनायनि थार लामा जों बेखौ मोननो हायो। आरो बे लामाखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव गावनो मानसि महरै फैबाय। जिसु ख्रिस्ट'आ आरो जोंनो जिबनावहाय सान्ति, जोंनो गोजोननाय, जोंनो रंजानायखौ होनो थाखाय बे संसाराव मानसि महरै फैदों। जोंहा मानसि हिसाबै जोंहा दुखु जायो, जोंहा दिखांनो हायै बिबानफोर थायो,
जों बेमाराव भुगिनाङो, जों सैनांनायाव गोग्लैयो, जों अभाबाव गोग्लैयो, जों रसा नाङो। नाथाय बे गासैनिफ्रायबो जोंखौ बायख'नो थाखाय, जोंखौ जिरायहोनो थाखाय, जोंखौ गहोनो थाखाय, जोंनो सान्थि होनो थाखाय बिफा इसोर प्रभु जिसुआ बे संसाराव मानसि महरै फैबाय। प्रेज द लर्ड। जोङो माथाइनि 10:29 आरो 30 सिरियाव फरायब्ला जों मोननो हायो। जों बाइबेल पाठखौ फरायनो अनलायग्रा बिदा फंबायफोर, फै बे समाव मा बुंदों? मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर, नोंसोर आंनियाव फै, आङो नोंसोरखौ जिरायहोगोन। नोंसोर आंनि जुंगालखौ बान आरो आंनिफ्राय सोलोंदो, मानोना आङो सोद्रोमा आरो गुरै। आंनियाव फैयोब्ला नोंसोरो जिउआव गोजोननाय मोनगोन, मानोना आंनि जुंगाला बाननो गोरलै आरो नोंसोरनो आं बानहोगोन बिबाना रेजें। प्रेज द लर्ड। हालेलुया। अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों मोननो हाबायना? जों संसाराव थांनानै थानाय समाव जों सुबुं माहारिया दिखांनो हायै बिबानफोर बादि जों बाननानै थानाङो। जोंनि समयसाफ्रा, जोंनि आनजादफ्रा, जोंनि अभाबफ्रा, जोंनि बेमारफ्रा, जोंनि आंखालफ्रा जोंखौ दिखांनो हायै गिलिर बिबानफोर बादि रुजुन होयो, जायनि जाहोनाव जों लेलायनानै थायो ना? जों जिउआव लेलायनानै थायो, जों जिउआव मेंनानै थायो, जों जिउआव नार्भास जानानै थायो, जों जिउआव आन्दायनानै थायो। नाथाय बे गासैनिफ्रायबो बिफा इसोरा नोंथांनो जिउआव जिराय होनो थाखाय, सान्थि होनो थाखाय, गोजोननायखौ होनो थाखाय, रंजानायखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव गावनो मानसि महरै फैबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नोंगौ इसोरा सान्थिनि राजा, बे गोजोननायखौ होनो हाग्रा इसोर। आरो बे गोजोननायखौ नोंथांनो, आंनो, बुहुमनि गासै सुबुंनो होनो थाखाय बिफा इसोर प्रभु जिसुआ बे संसाराव फैबाय। जों गोबाङा बेमारजों भुगिनानै थायो, जों नार्भास जायो, जों लोरबां जायो, जों गोबां हस्पिटालफोराव जों गोग्लैसोना थायो, जोंनि थाखा फैसा साय सम्पथिया जोबो, नाथाय जोङो गहोजानायखौ, सोखाजानायखौ जों मोननो हाया। नाथाय बे गासैनिफ्रायबो बिफा इसोर प्रभु जिसुआ नोंथांखौ सख'नो थाखाय, नोंथांखौ बासायनो थाखाय, नोंथांखौ सुस्थता खालामनो थाखाय बे संसाराव मानसि महरै फैबाय। फै अनलायग्रा बिदा फंबायफोर, दिनै जिसु ख्रिस्ट'नि गिदिर सारि जानाय बे दिनखौ जों मोननो हाबाय। बे जोंनि थाखाय खुसिनि दिन, बे जोंनि थाखाय रंजानायनि दिन। बे रंजानायनि दिनाव जों बयबो जिउआव रंजानायजों, सान्थिजों, गोजोनजों जों बिफा इसोरखौ बाख्नायनांगौ, जों सिबिनांगौ, जों खुलुमनांगौ, आरो जों गावजों गाव अनलायनायाव थानांगौ। प्रेज द लर्ड। हालेलुया। अनलायग्रा लोगोफोर, जों दिनै जिसु ख्रिस्ट'नि गिदिर सारि जानाय बे दिनखौ मोननो हाबाय। जिसु ख्रिस्ट'आ दिनै मानि थाखाय फैदों जों बयबो मिथिगौ। दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'नि फैनायनि जि उद्देश्यफोर, आं बेखौ गुसुङै बुंबाय। अनलायग्रा बिदा फंबायफोर, नोंगौ जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जिबनाव सान्थि होग्रा इसोर, बे गोजोननायखौ होग्रा इसोर, बे गोथां जिउ होनो हाग्रा इसोर, बे जोंखौ दुखु दाहानिफ्राय बियो गहोनो हाग्रा इसोर, बियो जोंनि जिउ आरो जोंनि मोदोमफोराव बियो जिरायहोनायखौ होनो हाग्रा इसोर। आरो बे इसोरखौ जायफ्रा मोनबाय बिसोर गोथां जिउखौ मोनबाय, आरो जायफ्रा गोथां जिउखौ मोनबाय बिसोरो बासायजानायखौ मोनबाय। दा बिनिखायनो बासायजानायखौ जों मोननो थाखाय जोङो जिउआव जेब्लायबो सिरि मोनना थानांगोन, जों थामथिम जानांगोन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखाय बे संसाराव मानसि महरै जेरैबायदि फैबाय, आरो बियो जोंनि गासै पाप मानिखौ बियो गावनो बानस'फैबाय। जायफ्रा इसोरखौ नाजावगोन, जायफ्रा इसोरखौ फोथायगोन, जायफ्रा इसोरखौ खुलुमगोन, जायफ्रा बे इसोरनि बोसोननि सिङाव थागोन, बिसोर साफ्रोमबो बासायजागोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा बिदा फंबायफोर, दिनैनि बे गिदिर बरदिन सान, बे सानाव बयबो रंजा खुसि थालायदो, गावजों गाव अनलायदो। आरो जोंनि जिबनाव माबा मोनसे गाज्रि सिन्था धारा दङब्ला, माबा मोनसे एंगारनि गाज्रि आखुथायफोर दङब्ला, माबा मोनसे गाज्रि जानायफोरजों जों जुदि गोदोनानै दंब्ला ना, जों बेफोरनिफ्राय जों गोजानाव थादो। आरो दिनै 2021नि जि जिसु ख्रिस्ट'नि सारि जानाय
बरनि सान बे साननिफ्राय जों जिउआवहाय सोलायनायखौ लाबोदो आरो गावनि जिबनाव जिसु ख्रिस्टखौ दोनदो गावनि जिबनाव जिसु ख्रिस्टखौ सारि जाहोदो प्रेज द लर्ड अनलायग्रा बिदा फंबायफोर हेपि क्रिसमास बयखौबो जोबनायाव रोजा रोजा साबायखर बावबाय आसा खालामो 2022 बे गोदान बोसोरनिफ्राय जों साफ्रोमबो गोदान जिउ गोदान गोहो बोलो गोदान गियानजों जों जेब्लायबो आगान सुरनो हागोन जोंनि नखरफ्राव शान्ति आरो गोजोननाया थागोन आसा खालामबाय प्रेज द लर्ड हालेलुया जय मसीह